गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। आसाम फिसारि एक्ट 1953 नि आयेन बादियै BTRनि EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों दि दिनैनिफ्राय जागायनानै BTRआव जायफोर सुबुंफोरा बिदै गोनां नाफोरखौ हमगोन बिथांमोना पुलिसजों हमजायोब्ला आयेन बादियै 6 दान जेल जानो नांगोन आरो 2000 रांबो फाइन होनो गोनां जानो हागौ होननानै EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों। BTRनि गासैबो सुबुंफोरखौ 15 जुलाइ खालारसिम ना हमनो नाङा होननानै EM राकेश ब्रह्म बिथाङा खावलायदों। गावबा गावनि एरियानि UPPLनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा सोरखौबाफोर ना हमनाय नुदोंब्ला कमप्लेन होनो नांगौ होननानै बिथाङा खावलायबावदों। आसाम सेबा बर्डनि HSLC आनजादाव जायफोर फरायसाफ्रा फेल जाबाय बिथांमोननि थाखाय कम्पार्टमेन्टेल एग्जाम जागोन। बे एग्जामखौ होनो थाखाय फर्म फिलआप खालामनो नांगोन। फर्म फिलआपआ 1 जुन खालारनिफ्राय 10 जुन खालारसिम जागोन आरो फर्म फिलआपआ अनलाइनसो जागोन। फर्म फिलआपखौ sebaonline.org आव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे एग्जामखौ होनो थाखाय सासे फरायसाया मोनथाम साबजेक्टनि बारा फेल जादोंब्ला बे एग्जामखौ होनो मोननाय नङा आरो बिथांमोननि टटेल मार्क्सआ 170 मार्क्सनि खम जानो मोननाय नङा। अब्लासो बे कम्पार्टमेन्टेल एग्जामखौ होनो सुबिदा मोनगोन। जायफोर फरायसाफोरहा मोनसेल' साबजेक्टआव फेल जादोंब्ला बिथांमोना 350 रांनि सालान दाननो नांगोन आरो 150 रांखौ सेन्टार फिस हिसाबै होनो नांगोन। सालानखौ आसाम क'पारेटिभ एपेक्स बेंक लिमिटेडआव दाननो नांगोन। कम्पार्टमेन्टेल एग्जामआ माब्ला जागोन बेनि खालारखौ फोसावथ'वाखै। कम्पार्टमेन्टेल एग्जामाव पास जायोब्ला फरायसाफोरा गोदान मार्कशीट मोनगोन आरो बिसोरो बे बोसोरावनो HS फार्स्ट इयाराव फरायनो थाखाय सुबिदा मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ देहा फाहामसालियाव फाहामथाय लानानै मोजां देहायाव फैफिननायनि उनाव न'आव फैफिनबाय। थांनाय 21 मे 2023 इं खालारनिफ्रायनो गुवाहाटीआव थानाय गभ आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ देहानि फाहामथाय लागासिनो दङमोन। थांनाय 25 खालारनि मोनाबिलियाव डक्टरनि बिथोनजों बिथाङा मोजाङै मोजां देहा फाहामसालिनिफ्राय न'आव सौफैबाय। बिथांखौ दायो गोबाव सान दिदोमै मोजाङै न'आवनो थाथ'नो थाखाय डक्टरा बिथोन हरदों। बर' फरायसा एबा बर' माहारिनि थाखाय जोबोद मोजां खौरां। 2023 आरो 24 एबा देग्लायनिफ्राय हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंजों फरायनो मोनसिगोन। बेनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ मोनसे फोसावथाय होदों। फोसावथायनि बादिब्ला गिबि खेबाव आर्ट्सआव बर' बिजोंजों फरायनो हासिगोन। हिस्टरि, जिअ'ग्राफि, इडुकेसन, लजिक एन्ड फिल'सफि, इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स, इनभाइरनमेन्टेल इडुकेसन, मेथामेटिक्स, स्वदेश अध्ययन बेफोर आयदाफोरखौ बर' रावजोंनो फरायनो मोनसिगोन। हायार सेकेन्डारियाव थाखानाय बिजोंफोरनि अनगायैबो बर' बिजोंखौबो गनायथि होबाय। बेनिखायनो जाय फसंथानफोरा एबा कलेजफोरा हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंखौ सोफादेरनो गोसो बिथांमोना जाहाथे बेनि सोमोन्दै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनो मिथिहोहरो बेनि थाखाय खावलायहरदों। बेनि अनगायैबो बेफोर फसंथानफोराव थानाय गासैबो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि मुंनि फारिलाइजों लोगोसे सोर फोरोंगिरिया मा आयदाखौ फोरोङो बेनि सोमोन्दैबो मख'फानो थाखाय खावलायहरदों आरो बेखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि मावख'आव जमा होनो थाखायबो खावलायदों। बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि चिफ मिहिनोसोर बसुमतारी बिथांनि देहायाव गल ब्लाडाराव अन्थाइ जादोंमोन। बिथांखौ मैया अपारेसन खालामबाय। दायो बिथांनि देहाया मोजां जाफिनबाय होननानै मिथिनो मोन्दों। बिथांनि गल ब्लाडाराव अन्थाइनि अपारेशनखौ चेन्नाइनि एप'ल' हस्पिटालाव
खालामहैनाय जादोंमोन। बिथांनि अपारेशना साक्सेस जाबाय। बिथांनि अपारेशन खालामनायाव UBPOनि दैदेनगिरि, एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि सेक्रेटारि आरो EMफ्राबो बिथांजों थांफादोंमोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।